हाय गाइस मोजां दङ ना गासिबो नै आं दा दंफैयो जोंनि बेरायनाय बाजिनो नै मोनाबिलि समाव जोंहा नै नं बालिगुरानि रायजोनि फोथारखै एबा सिमोनसापरि आनसलिक सिङाव थानाय समखं पन्सायतनि सिङाव थानाय नै नं बालिगुरा गामिनि माखासे बागान बेखौ आं देखायगोन फसल एबा जेरै माने थास'नि बागान मैथा बांगालनि बागान बहुदानो दङ नोंसोरनो देखायलांनो नागिरदों आङो नायदो फारि फारियै आं मोजां देखायलांगोन। नैबे गिबियावनो आं थास'नि बागानखौ देखायदों नोंसोरनो। नैबेयाव मा होनो मैथा बांगाल, बे मैथा बांगाल आरो दङ बेखौ मा होनो र' थांगौ नैबे गासैबो एखे बुंजोबा दांबुदि होनो लेस्रा आरो मा होनो सबाय बिमाबो होनो खायसे बेयो बिराद मोजां मोजां बागानाव दङ। नै खिजाय मा इयो लाव ना जिंखा, नैबे जिंखा ओमफ्राय लोगोसे मा होनो इयो जुखाम दङ। जुखामा इयाव एसेल' इयाव बुरजा दं र' बे एसेल' दङ। जोंहा मैथाबो दङ, मैथा गाहाम नामा आरो नैबे मैथा बांगाल ओरैनो लगायनाय जिं जिं नङाबाथ' बुहुदानो बुरजा दङ। लोगोसे नै आरोबाव मोनसे थास' बागानबाव जोंहा आनैमोननि न' खाथिनिबो नै आनैया थास' मा होनो हा थास' माबा होबाय दं, हा आसिना थास'नि हा माने मोजां जादों खोमा ना? गोबाङानो दा फसल गायदो आरो नुबावो नै आरो मा दंबावो इयो केरेला गोखा नामा? केरेला गोखा बिराद मोजां मोजां बुस्थु दङ, नायनो हागोन आरो नांगौबा लांफैनोबो हागोन नामा? लांफैनो हागोन खोमा दाना बायफैनोबो हागोनथ'। लेस्रा जुखाम आरो बायदिसिना बायफैनोबो हागोन। बेबो नै थास' बागाना र' थांनि नैबे गाहाय जात माने दांबुरि बेबो गाहाय जात ना मा होनो फिसा जात। नैबे नै बेयाव दं बाजैमोन दं आरो सोर दंथाय बाजै सानै दं बेखैजायनो मोसादों आरो बिखै आनै सासे दङ। नैबे मा होनो फाथो बेनो मेथाइ खनदो बाजैया। बे बाजैया क'क्राझारनि, बे जोंहानिनो बाजै। लकडाउनखाय नै फसल गायनाया बिराद मोजां जादों आरो लोगोसे बेबो मा होनो बेबो लेस्रायानो ना नै बे लेस्रायानो दाना बेबो लेस्रायानोथ'। ओमफ्राय सबाय बिमा होनो बर'आ, ओमफ्राय सानजारिफोरा दांबुदि होनो, हारसाया लेस्रा होनो। आरो दंबावो नायबावनो हागोन र' आं थांगौ आरो मोनसे बागानाव। बोरो जुखाम बागाना इयो दा बेखै अबेखै थांनो हागोन? नै बे भिन्दि थास' बागानखौ नैबे भिन्दि गोबाङानो फसल गायनानै दोनदों इयाव बागान, माखासे बागान गोजा बिराद। नै दहाय नायनाया बेनोमोन, नै आरो दंबावो नै बेखै थांबावगोन। मोनाबिलि सम दै बे लोगोफोर। नै आरो मोनसे मोनबावदो लेस्रा
होननाय एबा दांबुरि सबायबिमा बेबो मोनसे बागानबाव आरोबाव बेनिनो गोबां फसल दङ नायनो हाजोबगोन बिरादानो बुरजा आरो गोरान खेथि गायनाय बर'नि गेजेराव एकदम माने सिनारि मोजां आरो बिराद समायदो माने आरो नैबे जुखाम बेबो आरो नै जुखामा बेबो नैबे बेबो जुखाम बेबो जुखाम आं बै खराव थांबावनो नागिरदों आरोबाव आमाइमोननि जोंहा न' खाथिनि आमाइमोननि माखासे बागान दंबावो नैबे जुखाम बे जुखामानो गोजा बुहुद बुरजा नै नाहरनो खनसे दहाय आं लानायखिनिखौ सोब बागान गोजा बे नेक्स्ट आं लांफिनगौ नै गोबाङानो दङ मोनथानोसै आङो नैबे आरोबाव भिन्दिबाव आरोबाव बे भिन्दियानो आरोबाव भिन्दी मोजाङानो जादोंमोन फानबाय खावसे नैबो सबाय बिमाया नै मोननोसै बे आनै आमाइमोननि बबेखाय बबेखिजाय नैबे मैथा बबेखायाबो हाबग्रायानो गैया ओंखारनांसिगोन खोमा आं खनाखै लामा गैया आं नै बेरासो बारनांसिगोन थास' बागानानो बिराद बुरजा दा नै नं बालिगुरा दा हायाखै नामा बारबाय आं नै बेराखौ नै आमाइमोना थास' बागानाव हा होदो दि माबा थास'आव हा होदो आरो नै थास' बागान बेबो गोबाङानो नै आं देखायहरनि बेखिजाय इ सोब बागानानो गोजा जों नै नं बालिगुरानि इखिजाबो दङ सोब बागान गोजा बे नै बेयाव दं नै आमाइमोना बेसे समनि बे नांबाय दं आमाइ जाबाय जोङो सानब्रैसो जाबाय बे हा खोनायखिनियाव सानब्रैसो ना बिगासेसो जागोन खोमा ना बेयाव बिगासेनि बारा दं बिगासेनि बारा दं अ नैबे बिगासेनि बारानो बे थास' आरोबाव आरो दङ ओइ खर'है दंबावो दहाय नुबोनाया बेबो अबेबा दुइ बिगा अबेबा 1.5 बिगा बिदिनो गोजा बे सोरबा बायनोबा फैनो हागोन बैयाव भिन्दी दं लेस्रा सबाय बिमा आरो केरेला आरो जुखाम बायदिसिना गैजाय बेखिनियानोसै लोगोफोर दा नै मोनाबिलि समनि बागान एबा जोंनि नै नं बालिगुरा रायजोनि फोथारखै जा आबाद मावदो सोब गामिनियानो गोजा जों मोनसे गामिनियानो गोजा नै नं बालिगुरानि गोजा बेखिनियानोसै सोब बागा देखायनाया उनाव आरो लानोसै बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय।